दायो आङो बेबायदिनो खेरगान्दा सिसुबारि रिलिफ केम्पआव दंफैयो लोगोसे बेजों लोगोसे नै जोंना ब्रादार अफ्रे दैमारियाबो दंफैयो दा आङो ब्रादारजों आवगोलनिफ्रायनो लोगो मोनलायबाय थाखायो थेवबो आङो बिथांजों क्लियार मा गामिनि बबे जायगानि बेखौहाय माने गोबाङानो मिथियाबो जानो हागौ दा बे हिसाबैनो आङो ब्रादारनावहाय मिथिनानै लाजोबनो सानदों जाहैबाय दा ब्रादारा आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय गोजोन्थों औ दा आं ब्रादारनाव बेखौनो सोंगोन जाहैबाय दा प्रथमावनो ब्रादारा मा गामिनि बबे जायगायाव जोनोम मोना दा बेखौ आंनि चेनेलनि दारै खिन्थाहरग्रोदो गासैखौबो खोन्थाजोबगोन आं हिन्जावाबो बहानि बेखौबो खोन्थागोन आं ओमफ्राय हाबा जानायखौबो आं खोन्थागोन दे थेवबो खिन्थु आंनि चेनेलाव हिन्जावखौ आं दिनैसिमबो खोन्थायाखै आं खोन्थानाय नङा फार्स्ट एसके बड' ब्लग नोंथांनि चेनेलखौ आंबो बरायना लानाय जाबाय आंनि जोनोम जायगाया बाक्सा ओरै प्रमद बर'नि समस्ति गोग्लैयो दे ओमफ्राय बिमा बिफा दाबो दं बिदा फंबाय गासैबो दङ बिदा देरसिन बिबो मास्टार साख्रि दाबो कमप्लिट जायाखै 99आव एपइन्टमेन्ट फैदोंमोन बिनिया एपइन्टमेन्टआ मा जानानै थांदों बेखौ मोनथिदोंब्ला आं बे अब्लानि समाव आं बिदाबो दङ आंनि फंबाय सानै दंबावो फंबाय दुइ तिना साख्रि मावो ओमफ्राय आंनि फंबाय सासे दङ बे फंबाया आबादारि ओमफ्राय आं सेकेन्डआव थार्ड ओमफ्राय आंनि देरसिन नाम्बार 1 न'आव दं ओमफ्राय बिमा बिफा गासैबो दंजोबो बिब' बिनानाव सासेबो गैया गासैबो जोंना हौवासा गोजा ओमफ्राय बिदिनो आफादनि मानसिफोर थांबाय थायोना बै समाव 97 96 बिदि समाव दा बे समनिफ्रायनो धान्दाया आंनिया बेलेगमोन आरोखि माने आफादनि मानसिफोर थांबाय थायो सिलाय लानानै थाङो बे समाव आंना धान्दाया मोनसेल'मोन खिन्थु बिसोर जेला जोंनि न'आव थाहैयो सिलायखौ दोननानै जाहैयो अब्लाना खिन्थु आं दांनायोमोन सिखावै दांनाय माबोरै गावनो मोनगोन आं मा खायदायै दांनोथ' मोनबाय गावनाया माबोरै गावगोन बे आरोखि आंनाथ' दा बैसोबो जायाखै माने डिपार्टमेन्ट बा सरकारनि साख्रि मावनोबो ओमफ्राय बैसोबो जायाखै बे समाव आं क्लास 8 9 बेफोरबायदिसो जागोन आरोखि जेब्ला 98आव आफादा ट्रेनिं लायो आं मेट्रिक परिखा लिरगासिनो दङ बे समाव इंलिसआ साबजेक्टआ मोननै फार्स्ट पेपार सेकेन्ड पेपार बिदि थायोमोन फार्स्ट पेपारखौ लिरबाय आङो ओमफ्राय सेकेन्ड पेपारखौ लिराखै बिनि उनाव आफादाव थांनो लुबैनानैनो दे दिनै स्पस्ट नोंनि चेनेलाव बुंबाय आं बे समाव एडमिट कार्ड दंमोन एडमिटखौ आं बिसिनानै गारदोंमोन बिसिना गारनानै ओमफ्राय अखानायै बिदिनो न'आव आं एकदम थोजासे रायजाखादों एडमिट बिसिनायनि आंनि गोरोन्थिखा नालाय बिमा बिफा रायबाय बिबथै रायबाय गासैबो रायजोबाय जेबो नङा बिसिखांनायनि उनाव आफादाव आं थांनाय जयेन जाहैदों बे समाव बिराद मानसिफोर लाबाय थादोंमोन ना बे समाव आं थांनाय जादों आरोखि ओरैहाय आंखौ लांनो गोसो गैखायामोन जाय मानसिया गोदान गथ'फोर लांदों बे गोदान गथ' लांनायफ्राबो आंनि बिबोनांसो जाहैबावबाय आरोखि लास्टआवहाय आंनि बिबोनांसोबाव आरोखि आं दा ब्रादारनावहाय आं बेखौनो कुइसन खालामबावदों जाहैबाय दा ब्रादारा बबे जायगायाव एबा मा बेसाव ट्रेनिं लानो मोना बेखौहाय चेनेलनि दारै खिथायोब्ला मोजां खोन्थागोन आं बेखौ जागायजेनहांदोंमोन नालाय नों बे समाव थाबनो सोसनबाय जेबो नङा बे समाव ट्रेनिं लानो थांनाय आं 98आव लाहैदों बाक्सा दाथ' बाक्सा बै समाव बरपेटा रानिदारा होननाय गामि ओमफ्राय आरो बेदबारि बे मोननै गामिखौ आं गोसोआव दङ ओमफ्राय बेदबारि रानिदारायाव बेदबारियावहाय जोङो हरावहाय दाबायदिबा जों थाबायगासिनो दं मोनसे जायगानिफ्राय थाबाय जों बेदबारियाव मोना मोनहैदों ओंखाम जाबाय ओमफ्राय हरनि 10-11थासोबा भुटानाव थांदों आरोखि हाजोआवहाय हरनि 10-11था बिदिसोआव जों थाबायलांदों भुटान सहैदों ट्रेनिं लाहैदों 98आवनो जुन जुलाइआव जोंनि ट्रेनिंआ जोबहैदों आरोखि दे ओमफ्राय बावहाय आं एसे सर्ट खालामनोसै भुटानाव ट्रेनिं लाखांनानै डाइरेक्ट ओरै माबायाव थांदों आं धुबरी डिस्ट्रिक्टआवहाय धुबरी डिस्ट्रिक्टआव दा क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोग्लैदों बिटिसिआव हाबनाय ओमफ्राय टिपकाइ एरिया होनना बुंबा बयबो मिथिगौ ओमफ्राय बावहाय 99आवबो मोनसे गुबुन 99आव आदिबासि आरो बर' मोनसे दावहा जालायदोंमोन बे समाव बावहायबो आंबो दंफायोमोन ओमफ्राय बेयावहाय माबाखांनानै बोसोरथामसो थादों आं बे जायगायावनो
ओरैनोलाय जायगायाव मोजां गाज्रि नङा पुलिस प्रसासन रावबो थाङा ओमफ्राय बासबारि मोनसे जायगा दङ बे जायगानि आदिबासिफोर जमायैनो बर' आरो आदिबासि जयैनो थाफिनलायनाय जादों आरोखि दासिमबो दङ बे जायगायाव औवाबारि होननानै बुङो दासिमबो दङ आरोखि बर'फोराबो बिसोरनाव खामानि मावहैयो बिसोरबो बर'फोरनाव खामानि मावलायफैयो जानाय लोंनाय एखे थारलायजोबो आरोखि बे खन्द'आव ख्रिस्टियान ससाइटिनिबो दङ एसे ओमफ्राय बावहाय बोसोरथामसो थानानै आं थांफिनदों माबा सेकेन्ड बेटालियन गाखोहैफिनदों सेकेन्ड बेटालियनाव गाखोहैखांनानै बावहाय मोननै एटेकखौ मोनहैदों आं फार्स्ट बांकाराव गावहैदों आर्मिफोर बावहाय रावबो थैयाखै ओमफ्राय बेवहायबो आङो भाइस नै दानि जेनेरेल सेक्रेटारि दानि डिपुटि चिफ बेखौबो आं बेनो गार्ड थानो मोनदों बे समनि बै समावहाय गबिन्दनि गार्ड जानो मोनदों बे समाव जोङो आं खारनायनि मोनसे खोथाखौ बुंनो बावहाय ओंखाम जानायाव जों बे लाइलननि मना जायखौ जों बाजार खालामनो थाङो लाङो बावहाय जोङो मा खालामो थिग एकथासोबाथ' ओंखाम जायो नालाय जोङो लिडारफोरखौ जों जाहोखांनायनि उनावहाय मोनसे एटेक खालामनाय बे बांकारखौ गावनायावहाय जों ओंखाम जास्लाबनो हायाखै मनायावहाय उदां होननाय सासे दङ उदालगुरिनि बियो मनायावहाय सोना लाना थांजोबदों ओमफ्राय बेखौनो जोङो हरावहाय जाहैनो गोनां जादों अन्थाइ ख्रेब ख्रेब बेफोरबायदिनो आरोखि अन्थाइआबो बाला मिक्स आरोखि बिदिखौ जानो गोनां जादों आरोखि बेफोरबायदि बिनि उनावहाय आं धुबुरियावसो आरो थांफिनदों आं थांफिननानै गुबुनावथ' आं बिजों थाफैयाखै चिरां डिस्ट्रिक्ट थायाखै ओमफ्राय क'क्राझार आं थानो मोनाखै आरो जेरै दुमबाजार अक्सिगुरि बिफोरजों थानो मोनाखै बिनि उनाव ओरै फैफिनबाय सेकेन्ड बेटालियनाव थाफैफिनबाय बावहाय बोसोरसेसो थादों बिनि उनावहाय बोसोरसेसो थानानै 2001 बिनि लास्ट थिंजाय आरोखि अक्ट'बर नभेम्बर बे समाव आं ओंखारफिनदों ओंखारनानै ओरैहाय मेघालय थाहैफिनदों मेघालयनिफ्राय बांलादेश आं थांदों आरोखि बांलादेशआव 2001नि मेघालयआवनो आङो माबा ख्रिस्टमास जालांखादों 2000आवसो हाबहैनाय जाहैदों आं बांलादेशआवहाय ओमफ्राय ओरैहाय 2002निफ्राय 2002निफ्राय आङो 2011सिम आङो बांलादेश 2011निफ्राय फैबाय नेपालाव थाहैदों 9 मास ओमफ्राय आं हिन्जावाखौ लादों खैला मैलानि दे ओमफ्राय हिन्जावा खैला मैलानि ओमफ्राय बावहाय आंनि हाबाया नेपालावनो जादों नेपालावसो जादों ने नेपालावसो जादों फार्स्टआव बाप्टिसाव जादों बिनि उनावहाय आङो ओरै माबायावहाय जिथु न'खरा जुदि आरसि गोजाब्ला मानोथो आं हारसिंलाय बाप्टिस थानो बिदि साननानै आङो आरसियाव हाबफिननाय जादों इसोरानो सासेयानो खिन्थु माने न' मोनसेयावनो जुदि आलादा माबा थायोला माने एसे नोंसिना उमुगावसो आंनिया उमुग टाइमावसो बेफोरबायदि खिन्थु मोनसे आर'ज खालामनाय बा माबानाय बिनाय मानायथ' गासैबो बेफोरबायदि बिनि उनाव आं सानबाय मा जे जों मोनसे गिर्जायावनो हाबलायगोन मोनसे न'खरसेयावनो जों ज' थालायगोन दा जिहेतु मोनसे माबानि जाहैबाय हिसाबै आं माबायाव थांफिनो आरसियाव फैनाय जादों आरोखि बिनि उनाव हाबा जाखांनानै आङो बेखौ 6 मान्थनि उनावहाय आंनि हिन्जावखौ नेपालनिफ्राय थिनहरदों आं बावहाय थाबाय थानानै जानाय नङा होननानै बिनि उनावहाय आरोबाव फैनानै थालिर थफ्ला गासैखौबो आं 2012आव लाबोजोबफिनदों आरोखि नेपालनिफ्राय बिनिफ्राय आं लाइमुथियाव थादों लाइमुथियाव जों मोनसे केम्प दंमोन बावहाय थादों बावहाय थाखांनायनि उनावहाय बेसेबांबा गोबाव थादों लाइमुथि केम्पआवहाय थाखांनायनि उनाव बावहायबो मोनसे आफादजों आफाद मोनसे जाथाया जालायबाय बे समाव रन्जन दैमारिया जियालाव दङ रन्जन दैमारिया जियालाव थायोब्ला फन मोनो बियो रायलायनो फन होयो टेलिफन होयो बिनो उनाव म्यानमारनि खोथाखौ बावलांदों म्यानमारनिखौ दा गेजेराव उनाव सोगोन आं बुंगोन बावहाय बियो रन्जन दैमारि सारा जेलाव थायोब्ला अब्लाना जों फनजों रायलायलायबाय थायो म्यानमारावबो जोंनि खावसे दंमोन केम्प ओमफ्राय म्यानमाराव माबाया संबिजिरा दङमोन अब्लानि समाव बिथांमोना टेलिफनजों बा माजों सावरायलायनानै मा मिसआन्डारस्टेन्डिं जालायखो खोथाफ्रा एसे गोरोबलायासै उनावहाय ओरै लाइमुथियाव थानाय जोंनि केम्प आरो बिदायनि बाथाया जोंनि ग्रुप आलादा फेक्सन जानाया बावहाय जादों आरोखि बे जायगायावनो दङमोन आरो गावस्रालायनाया आरोखि
बिनि उनावहाय बे गावस्राखांनायनि उनावबो जोङो बे एरियायावनो थाबाय थादोंमोन आरोखि बेबायदि जों भेक्सिनखौ गोबां मोनबोदों टटेलि आं आफादाव सार्भिस होनाया 22 इयार्स 22टा बोसोर आं आफादाव सार्भिस होदों आरो ओमफ्राय म्यानमारनि खोथाखौ बुंफिनबावनि म्यानमारनिया जेब्ला रन्जन दैमारि हमजायाखैमोन अब्लानि समाव जोंनि केम्पआ खालि खालामसिगौमोन बांलादेशखौ रन्जन दैमारियाबो म्यानमार थांखासिगौमोन बियो ओरै थाइलेण्ड जानोबा गुबुन माजों थाङोमोन बेखौ आं बुंजोबला बावहाय जोङो चिरां डिस्ट्रिक्टनिनो सासे देरहाग्रा बेजों आंजोंनो जोङो थांदों म्यानमारावहाय फार्स्ट केम्प बानायहैजेननाय NACNK KYKL ओमफ्राय गुबुन आफाद दङमोन आरोखि बिसोरजों जोङो सावरायहैजेननाय जोंनो फार्स्ट टाइममोन ओमफ्राय फार्स्ट सावरायनानै जोंनो केम्पखौ रायलायनानै गथायनानै गारबोबाय बिनि उनावहाय चिरां डिस्ट्रिक्टनि रिमिनलां होननाय बि रिमिनलां बिथांमोना केम्पखौ बानायहैजेननाया बि रिमिनलांमोना न' खुन्थिया गायहैनाया बिसोर आरोखि बिसोर थांजेनग्रोआ बिनि उनाव गुबुनफ्रा लासै लासैनो थांजेननाय जालांदों आरो दा बेबायदिनो बिदिब्ला ब्रादारा बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाया 22 इयार्स ने दासिमाव दाथ' आफादा डिसबेन्ड जाबाय दा बेजों लोगोसे दा ब्रादारा मोनसे खामानि मावो दा बेबायदिनो इउटुब सलायगासिनो दं दा ब्रादारा इउटुब सलायनायनि मेन थांखिखौबो एसे मोजां जागौ नामा इउटुब सालायनायनि थांखिया गिदिर बाथ्रा नङा बियो फिसा सिम्पोल आं बेबो इउटुबावबो जेबो इन्टारेस्ट गैयामोन ससियेल मिडिया बा बेफोरबायदि ओंखारनो गोसो गैयामोन माखासे माबाफोरखौ मोजां मोनाखै आं जिहेतु दा सरकारनि जिहेतु खामानि मावनाय बेफोराव आंहा सेटिसफाइ गैया गोजोननाय गैया माब्रै होननानै बुङोब्ला गोजोननाया बोरै जानो रिजननि थाखायल'सो नालाय बेखौ बुङोब्ला गोलाव जालांगोन ओंखायनो आंहा बारा इन्टारेस्ट गैया ओंखायनो माखासे बुस्थुफोरखौ आफादा जिहेतु आं 22टा बोसोर मावबोबाय माखासे खोथाफोरखौ बुंनांगौ मानांगौबो दङ हिसाबै मालाबा बिदिनो बुंनो बा माबानो गोसो जायो नालाय निउस मिडिया बा गुबुनफोरखौ लिंहरबाय थानोबो एसे उसुबिदा जायो माखासे प्रब्लेमबो फैयो थांनानै बुंहैबाय थानाय मानो ओमफ्राय माखासे बिसोरबा मायाव मा जानानै बेस्थ' जानानै थायो बे हिसाबै दा निजेनो एक्सट्रायै जुदि इउटुब चेनेल बा माबा मोनसे खुलिनानै लायोब्ला हयतोबा बर' रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामगोन नायगोन आंनि जाखिनि मावबोनाय आफादावहाय बेखिनिखौ बर' रायजो राजानो माखासे खोथाखौ बुंनो बा फोरमायनो थाखायनो आङो बे चेनेलखौ खुलिनाय जादों आरो जेबो गिदिर बाथ्रा नङा बियो दा गोजोननाय थाबाय ब्रादारा दे आंनि चेनेलनि दारै गावनि फार्स्ट स्टार्टिंनिफ्राय लानानैहाय मोनसे समाव बियो बर' जाथिनि थाखायबो बेबायदिनो सेक्रिफाइस खालामबोदोंमोन दा गावनि गासैबो जारिमिनखौ खिन्थानायनि थाखाय ब्रादारखौ गोजोननाय थाबाय आंनि चेनेलाव जोबथारनायाव आं मोनसे खोथाखौ खावलायबावगोन आंनि चेनेलाव जायफ्रा अफ्रि दैमारि चेनेलखौ फल' खालामनाय SK बड' ब्लग बिथांनि चेनेलखौबो फल' खालाम बिथाङा ब्लग खालामो बिथांनि चेनेलखौ नायनानै इन्टारेस्ट इन्जय खालाम आं बेखौनोल' बुंगोन जोबथारनायाव नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब बा फल' खालामनानै हो आरो लाइक थुसि खालामनानै